लोगोफोर जोंहा खामनि जा अरेल टेस्ट ए ग्रुपनियानो जोंहा सासे दंबायो दा बिथांखौबो आङो अरेल टेस्ट लानो सानबाय दा माबायदि जायो नायदो दायो गिबियावनो नोंनि सिनायथिखौ होग्रोना लादो दे। आंनि मुङा फरायना रन्जिता बसुमतारी। रन्जिता बसुमतारी ना ओमफ्राय बिनि उनाव जोंहा सासे दंबायसो ना दायो नोंबो गिबियावनो खामनि महर आरो सिनायथिखौ नायनानै मोनबेसे बाहागोआव राननो हादों आरो बिनि मोनथामसो बिदिन्थि होनो मोनथामसो बिदिन्थि हो। दायो बुं नोङो बागुरुम्बानि फर्मुलाखौ रोजाबला दे। सोरलै बे आंनि सिगांसो बेबायदिनिया बिसोरनि मोसानाय दायो नों बुं खामनि जि आखाइनि गाहाय गेलेथाय मेन एक्सारसाइज बिनि गिबि बुलांफारिखौ नों बुं। ना दायो बुं नोङो खामनि आगदा मोखांथिंजाय मा सोदोबखौ मोननो हायो नोंनियाथ' उल्थासो लायो खामखौ खिन्थु आगदा मोखां जों लानाय बायदिखौ बुंनांगोन नों मिथिबाय आगदा मोखांथिं मा सोदोबखौ जों मोननो हायो ना बेनिफ्राय आगसि मोखांथिंलाय दाया क्लस ना अपेन दाया क्लस ना अपेन जायो क्लस गोमालाय मोन मोना क्लस खामखौ नायनानै जोङो खामनि रिंसारथि फारिखौ गासै मोनबेसे बाहागोआव राननो हादों खामनि रिंसारथि फारिखौ जों गासै मोनबेसे बाहागोआव राननो रिंसारथि फारि दहायना बाहागोमोन दानिया रिंसारथि फारि मोनबेसे जायो गासै मोनबेसे मोनबेसे जायो आगसि आगदा लानानै आरो इथिंबो दाजाबनानै मोनबाय फिउखौ माजों दाजाबना मोनो फिउखौ माजों दाजाबना मोनो दानिया बुं नोङो मोसाग्लांनायनि फर्मुलाखौ रोजाब
दायो नोङो बैसागुनि थावखौ रोजाबनो खामनि हेडफन जिनजिरि माखौ बुङो खामनि हेडफन जिनजिरि ना बेनिफ्राय दायो पाताल माखौ बुङो पाताला बबेखौ बुङो दे पाताला बबे जरखौ बुङो पाताल खामखौ जोङो माजों बानायनाय जादोंमोन गुबैयै जोङो मेन माजों बानायनाय जायो खामखौ मेनलि दंफाङानो ना दंफांजोंनो मेन बानायनाय जायो जोङो लास्ट खेबसे बुंनानै ब्लडदो जायखिजाया नोंनि गोसो बायदि जायखिजाया मोनसे खामनि थालखौ रोजाबदो दे नों थांनो हासिगोन